जनायाव गिलुबालु जाथाय सोमजिदों। जनायनि बायखोन्थुपुर राकेट ककेटआव बे दावराव दावसिया सोमजिदों। साखन्द्रानि मुङाव सासे सुबुंखौ बुयै बुयै बुथारदों। जाय समाव अखाफोराव थांनो थाखाय सुबुं माहारिया साखाफारा बे समावबो साखन्द्रा ओंखारनाया बेसेबां गनायजाथाव। दा सोंथि सिखांदों, थारैनो साखन्द्रा दंमारोना? नंगौ, बे जाथाया धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय बैकुन्ठपुर राकेट ककेट गामिनि थागिबि मणिकान्त फेगुनि नखराव मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव सिनायमोनि साखन्द्राया उरिस्मा फेगु मुंनि बिमाया गावनि 3 दाननि अनजुमोनि फेगु गथ'खौ बिखायाव लानानै आहार दौबाय थानाय समाव उन्दुलांसनदोंमोन। बे समावनो सिनायमोनि सुबुङा गोरलै गथ'खौ बिमाया मिथियालासे लानानै ओंखारलांनायाव बिमाया हरखाब बागदावनानै गथ'खौ साखन्द्राया लांनाय नुनानै होसिख्रावना हुस गैयै जालाङो। गामिनि सुबुंफोरा दावराव जानाय नखराव फैनायखौ नुनानै साखन्द्राया गथ'खौ हायाव गारनानै खारलाङो। गामिनि सुबुंफोरा होसो होसो बैकुन्ठपुराव हमनानै मोनो आरो रायजो राजाफोरा बुग्लिबाय थानाय समाव हरखाबै जनाय पुलिस बिफाना जाथायसालिनिफ्राय दिखांनानै जनाय आसाम देहा फाहामसालियाव थिसननायाव थैबाय होननानै फोरमायो। बे समाव जनाय पुलिस बिफाना बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। बिनि सायाव पुलिस बिफाना खुगा बेखेवथ'वाखै। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां, बड'लेण्ड बुब्लि। ছোৱালীজনীকো মই গাখীৰ খুৱাই আছিলোঁ। গাখীৰ খুৱাই পিনি মোক হাতত পৰা লৈ গ'ল। লৈ পিনি মই আৰু চিঞৰিলোঁ, মই একোৱে বুজি নাপালোঁ। আৰু তাত ৰাখিছিলে কৈছে, মই একোৱে বুজি নাপালোঁ। আৰু লাহেকৈ তলত মই একোৱে বুজি নাপালোঁ। লাহে মই চিঞৰি আছে আৰু মা একো গম নাপালোঁ। মই কাৰেঙো নাই যে, সেইকাৰণে মই একো গম নাপালোঁ। খুলি আছিলোঁ। ছোৱালীজনীক চোতালত পেলাই পিনে মাকৰ পৰা কাঢ়ি নি চোতালত পেলাই গুচি গ'ল। তাৰপাছত হুলস্থটো লাগি গ'ল। ক'বই নোৱাৰিলোঁ, মই ঘৰৰ পৰা ওলাবই নোৱাৰিলোঁ। এনেকুৱা মোৰ বেছি নকওঁ। 6:30মান বজাত চব মানুহ গোট খালে। মই ঘৰৰ পৰা নোলালোঁ আৰু কোনো ঘৰত মানুহ নাছিলে। ল'ৰা-কইটা গুচি গ'ল হুলস্থুলত। মোৰ ঘৰ এই গাঁৱতে, এইটো আলি কিনাৰতে। এতিয়া বৰ্তমান সময়ত আপোনাৰ মানুহজন আছেনে গম পাই নাই? মানুহজন কালি মাৰিলে বুলি কৈছে। ক'ত গ'লো মই নাজানো, গমকে এতিয়া নাপালোঁ। মাৰিলে বুলি পুলিচে লৈ গ'ল বুলি কৈছোঁ। মই বৰকৈ নাজানো। মই আনৰ মুখৰ পৰা শুনিছোঁ পুলিচে লৈ গ'ল বুলি কৈছে, মাৰি পেলালে বুলি কৈছে। মই বৰকৈ নাজানো। কালি ঘটনাটো মই এটা ঘৰত আছিলোঁ, ফিল্ম চাই আছিলোঁ। তাৰ পৰা খবৰটো পাই চিঞৰ বাখৰটো শুনি মই ইয়াৰ ঘৰলৈ আহিলোঁ। আৰু ছোৱালীটো পৰি আছে ইয়াত পৰি আছিলে, ইয়াত চিৰিৰ ওচৰত মাটিত পৰি আছিলে। সেইটো চাই কিনে মই উঠাইছিলোঁ, জাষ্ট উঠাইছিলোঁহে ছোৱালীটো। ইমানে, তাৰপিছত ইমানেই কথাটো মোৰ। গাঁৱৰ মানুহ চিঞৰ বাখৰতে চব গোট খাইছিলে, চব মানুহে আহিলে। তাৰপিছত ছোৱালীটো দেখি পাইছোঁ, মই ছোৱালীটো উঠালোঁ। তাৰপিছত মই ঘৰতে থাকিলোঁ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट।
बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।